महाराजानि न' शिलंआव दङ महाराजानि न' दिल्लीआव दङ ओ इलेक्शन नि जरा सिमिचे बवाइसावनि फाइ चांपायो ते बादबासी जतन आरो दङयो नों ओ जायगा दङै दंयाफानो नि कोनो असुबिदाया शिलंआव थाङै बान्थिमानो दिल्ली थाङै बान्थिमानो आंले बर थांनायसला नि जनगणले बर थांनायसला दिनिले शिलंआव न करे दिल्लीआव न करे थै बर थैनाय बुथारजोंनाय मानथाय सत्य जत किसु बर सम्माननाय जोंना खारि बान्थिनानै जागाचे करिंगाय नोंसोर चेंग्रा एक्टिंग फाइनानि बागै तामनि बागै फाइबा केवल मोपल नि मुक्त होनानि मत नि क्षमता करे गाय केवल कुताल के तब नन बगी म नंता वांचुक दे जनगण मन क्षमा खलाइगरा आप पोजीशन सब्जा काट गरा बुतरनानि नंनाय एक्शननानि नंनाय होइना जाति के हनि सकने ओ जाति ने बाहे के मथाना लाम फुनुक दे आमन पूरा पार्टी खाइले हिंसाका हो पार्टी खाइले आबो फुनुक दे नों जुदि जाति न मथाना लामा रिमाया काय पार्टी बो निदारन खाइरि माया हंगाय नों और चेंग्रा एक्टिंग तकाय फैदे हाय के नों आबो रेडी खाया तो फाइदे आमन पर चंगवान सुनाय गुबुन नेटिनि दफा मथान जाखानि नांगो एमसी बाबू, अगर आपको कोई प्रोग्राम है आप नहीं आ सकते हैं तो मैं चाहता हूं कि आप लोग किसी को भेजिए, शुक्ला को भेजिए, धनंजय को भेजिए, अनंत को भेजिए। अगर एक मंच में एक जगह में आईपीएफटी, एक जगह में आईएनपीटी, एक जगह में टीपीएफ और महाराज एक संग खड़ा हो गया, पूरा त्रिपुरा और नरेंद्र मोदी कांपेगा।